Kita खामानि मावगासिनो गाबोन मोजाङै खामानि मावगासिनो बेखैजाबो यावबा मा ओइ लाइट खाग्राया बे गथ'फोरनि गेलेग्राया फुजा खरसा लांनो फैजा मा होनदों मा माबागोन आपेल आंगुर फिथाइ सामथाइ बाजार बायनो फैदो बाजार दे जोंबो फैदो र' दखान फुजानि मार मानसिखौ बाजाराव 30 थारिखैनो 30 मैगं बाजारानो गैयासै इले लाया खै थाखा थाइबा नङा बाराव नाय सेनेमा नोंसाबो नुगोन मुसासेबा थाइना खोमालै गाबोन फै 15 थाखानोसै ओइ हाइजें 10 थाखानि हाइजें 10 थाखानि हाइजें 10 थानो हर बेसेनो हरनांगौ नांला जाबाय बेसे नांगौ 20 थाखा ना 12 थाखा फुजा जानो लागैया जायखिया जानिसै गाबोननिफ्राय नागालाव ओइ उठवा पारि ना मियो बाजार फास्ट फुड चाउमिन दखान गेटखौ लाइट होनांसिगौमोन आपेल आंगुर दखान ओइ नाथ' लिटारफ्राबा बेसे ओइ कल किमान कल এই বিলাম একটু 40 টাকা আরে বিলাম এই বেশি খুশি এই কল কিমান কি হাই আছে बेसेन लागोन इलाय बेसे 20 थाखा हो अबेयाव गवालपारा मालायनो थालिर मेडाम मा नांगौ बेसे दं जादा केजि 20 थाखानिल' हरलै जों 20 थाखानि इलाय दंखायो 20 थाखा मुग गैया होदोब्रा ए मोनसे बादाम थुब्लानि लाबोनानै फैबाय था आं बास थांदो र' ला जाबाय दे मोनबा बे एसे दोङो बाटासा दोङो एक केजि होलायबाय किसमिस होबाय जाबाय दे
लादो मोनसे बेलाय बेसे आपेला बेसे Apel lagi 40 cangkok. Udah masak belum? बेलाय बेसे 40 cang deh. नै Ini 40 cang ada. बेखौ सुनाय Ada. jalan nama tali Ada mana? apel tali sangat bisa बेखौ सुनाय बेसे Gede itu, gede. dia semua naik aku ada 160 ग्राम ya mulai apa lah Gak mana kok? lan nama Itu dos sangat deh. bisa kan lah bisa ओइ कल किमान এইবিলাক kakak menilai sih itu 40 ayo kali bazar Masih ada kan? 40 টাকা দুটা লগত কিটো কিমান ধৰিছে হেই 40 টাকা 40 টাকা loh kol nari kula নাৰিকল এটা সৰু দি wait pas apa bilik apa Hai, tam selamat deh. 20 টাকা bisa kan Nama bazar kan dukung pikir lah bayar ya. nih जा करस लाइदोंमोन ओमफ्राय लाइला बदे নাই বেছি কৰি 10 टाका लाफायाबा 30 टाका नांगौ नै 50 টাকাनो है न'खौ खोन्थाखो लाइ ओमफ्रायो माबा हाइजेंजों सामब्राम गुफुर ओमफ्रायलाय फुजानि ओइ बख'ना थालिरखो हायाव दोनाबा माबागोन एन्जरावबो बालाय बोआ नै 30 টাকা করে 60 টাকা जों 20 टाकानि मोनबोदों आं नांलायनायखायसो नै एथुब ओमफ्राय नारिखल ओमफ्राय नै क्रिमजों पाउडार हाइफाइ खामानिनि गाबदो बाहायलामोन ओमफ्राय नै गाबोननि इयो मामोन बुट बुटजों ओमफ्राय नै इसोरो फिथाइ सामथाइ जि खनसे नुनाय नङा नै ए आंगुरायावनो 10 टाका थाइबायावनो अ एसे एसे लाबोबाय आरो मोदायनो होनायालाय जि दाम जाखादोंना फेटला नारिखलाबो नै टेपापानो 25 टाका हाइथु देवानि नै जाबाय क्रिमा इखो 20 जाबा क्रिमाबो 80 टाका नै माइलाय खि नामा खियाथ' फै बेफोरखौ मोनजाबाथ' फैनो नागिरखाया खियाखो नै साहाजों जादोंमोन ओमफ्राय आं जायासै साहाखौल' लोंदों मेथाइखौ लानानै फैदों 10 टाका एसे फिसानो 10 टाका 10 टाका नों जाबावनांलायदों जारं आइनो होदों मोनसे थुबा मार साहा मोजां खादो नांबावगोनसो मोनसे लाबोदों बेसे लानाय इयो 10 टाका गाबोनथ' बांसिन दाम जागोन ना ओ एन्जर